दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गावनिख्रुइबो गुबुनासो आंगोसिन जाबाय। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि गाहाय फावगिरिफोरानो जादों आबुल नार्जारि, सुबुंसार ब्रह्म, सनिता बर', रैसु बर', नमिता मुसाहारि, बाबलु नार्जारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि सल' आरो डायलगानो जादों नयन मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बे भिडिअनि दिहुनगिरियानो जादों अनजालि नार्जारि। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि हारिमु फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो दासिमबो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, होनब्लासो मिथिगोन नोंथांनि लोगोफोराबो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि गोदान इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि गोदान इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि नैबे डिसक्रिपसनाव थांनानै आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। गोजोननाय थागोन लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। बिदिब्ला लोगोफोर, आं नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।